खुलुमबाय आंनि जय नार्जारी यूट्यूब चेनेलाव दिनै गय बागाननिफ्राय आङो खुलुमनायखौ जासिहरबाय। सान्दुं गोसा बेलासिबाय, टाइमा बारा गोबाव गैला, माने आंनि टाइमाव गनायनिबो टाइम जाबाय। मानो होनबा एसे लेट जानानै फैखादों रायजोनि खामानि मावनानै। दा आङो दा गय बागानाव दंफैयो। दिनैनि सिम्पलि भिडिअ'आनो जाहैबाय, आबादखौ आं गायबाय नालाय आं जोथोन लायाला सोर जोथोन लाबावनो ना, बेनो जाहैदों आरोखि। दाबो आं बेखौनो बुंनो सान्दों, गया ओरै देरगासिनो देरदों, बिबार होगासिनो दङ, खानाया खागासिनो दङ नार्जारिनि गय बागाना। आफा इसोरनि अननायावहाय, गिबियावनो आफा इसोरनि अननायाव आरो सेकेन्डआव नोंथांमोननि रायजो राजानि अनसायनायाव बयखौबो मोजां मोनदों। माय गड, बिराद इन्टारेस्टिं भिडिअ'आ। गरम बोथोर, ओरैबायदि गरम, ओरैबायदि पासन ओंखारो, आरो बेजों लोगोसे आङो मा होनो दै लाबोदों आरो थालिर दानदों आरो थालिर जादों आरोखि ना, आरो थुमुल गोमोन जादों। आरो बेजोंनो जाहैबाय आंनि खामानिया नोंथांमोननो देखायनाया दिनैहाय। मानो होनब्ला नैबे लावदुम लावदुम नुदोंना, बेखौ आङो दानख्रुबदों आरोखि। बे दख'सेयाव ओरैबायदि माने ओंखारदों आरोखि बियो। आं नोंथांमोननो देखायनि नै बे गावलुं गावलुं गोजा दा नै। हाथिबायलै सोरबा गोसोखांबाय दां। गोसोथोनायाबा सोरमोन, आयै गैयारा, गोसोखांबाय दां। नै आं बेखौ दानख्रुबदों आरोखि ना, नै गिदिर गिदिर जाबाय नै। दाबो आङो बेयावहाय मेचिनजों एवथ'ले, आङो बेखौहाय डाइरेक्ट हाग्रा थैनायनि मुलिसो सारगोन आं बेयावहाय। हाग्रा थैनायनि मुलि सारगोन आं नै बेखौनो दानख्रुबगासिनो दं आरोखि ना। दसे टाइम मोननायाव आङो फैबाय, मा खालामबाय थानाय होननानै। नै बिफाङा नै, माने आं मेचिनजों एवलाबो एवनो ओरैबायदि बेजाल, बेनिखायनो आङो डाइरेक्ट मुलिसो होगोन आरोखि आङो। नै बैनिफ्राय ओरै दाखासे दङ, ओरैथ' टेनसन गैया, ओरै मुलि सारजोबगोन। दाबो हरैथ' आङो मेचिनजों एवजोब्बाय, ओरैनो गांसोआ रज'फिनबाय। जे गोथां गोथां रज'दोंना, बियो जाहैबाय आङो खेबसेनो एवनायनि। दाबो नै ओरै खेबसेनो एवजोब्बाय। मैहाय दसे ओरै एवफैबाय आङो बेलासियाव। दाबो आं आरोबाव देखायबावनि नोंथांमोननो। नै बेफोरखौनो दानख्रुबगासिनो दं आरोखि ना। दाबो नै ओरैबायदि गोजौ गोजौ गयाखौ नुवा, नै गयानो गोमाजोब्बाय। नै लावदुम लावदुम दोनदों आरोखि ना आङो। नै ओरैहाय नै ओरैहायबो नै, ओरै एखेबारे बेनो गोजा आरोखि ना। एन्जरबो खुरलाबायदों साला साइब'फ्रा। दांख्रेब होजालासो थिग मोनगोन बिसोरो, लामाखौ आन्दायगोन अब्लासो। नै बेलाय नै लावदुम लावदुम, नै जा रोजा ना, जा रोजा। सिखाबो ओरैबायदिखा आरोखि ना। नै स्रांल' थांखायो, सुंलि माबा दायो नै, नायदो नै, ब्लांल' थांखायो रा। दाबो आङो गाइसमोन थालिर दानफायबाय आङो। नै माने बेफारिफ्राबो फैयाना, बेनिखायनो न'आव देहानि थाखायबो जानांगौ जाहैबाय। नै आङो हाख'जोबखाबाय। नै खुख्रिबो दंखायो गोगोमनो, आरो खासि लाबोदों, एरफन लाबोदों, दै लाबोदों, थालिर नै मालभग, सिनि साम्फा। दाबो आरोबाव नै मालभग दङ, एसे राब्रेबाय बियो नोंथांमोन, जानायाव दिगदार जासिगोन। नैबे एसे राब्रेबाय, नैबे अरजास्लाबनाय नंथ'आ। बेथ' गोमोन जाहैबाय, जानो होनब्ला हायो सिबाङा। बै एसे मालभगआ गोरलैद्रायावनो दानखोना माखोना जादों मिथिला। मालभगखौ एसे दाननो आन्दायो आरोखि ना, एसे खस्थ' नालाय। टाइमाव दानना लायनो राद्रायलाबो जाजाया, गोरा जायो, गाराय गोनां बायदि राफोद राफोदनो जाजाया। दाबो नै गया, नै गया एफा मोजां थायदों, बेखौनो लाङाखिब्रा। नै जा मोजां थायदोंना बियो। नै बेखौहाय आङो एबाराव मेचिन लानानै एवबावनांसिगोन। गय गलथा थालाना नोगोद खस्थ' मोनोलै हाग्रा एवनायाव। मानो होनबा मेचिना नायथाला खाथां होनलायोना, फानफ्रबो जा स्पिडनि गिदिङोना ना। बेखायनो आङो दसे एवबावनोसै बेखौहाय। दसे एवनानै आङो मा होनो थांगोन आरामनो दुगैस्रां लोबस्रां, थान्दा फ्रेस जानानैहाय। बिदिनो माथो खालामनो, आलथिया मानसिना बारा मावनोबो हाले, बोरायबायबो ना गाइसमोन। मावै मावैनो बोरायबाय, बेनिफ्राय खामानियावबो दा मावनोबो एसे आलथिया जादबबाय। अबसे हिन्जाव लायैनिबो दाय जाबाय। जोंबाय खोमा अनेक मानसियानो, हाबाबो जाहोआ मुंबो जाहोआ होननानै। बिनिखायनो एसे
बोरैबाबो मोनखोना माखो मानसिफ्रा बिब' जाहैयो अबयसे जाहोगोन र' सामुरि लाबो जाहोगोन बिदर ना गथिङा लाबो लाल साहा खाबसे लाबो लोंहोगोन आं जेबो नङा नेनानै थाथ'नानै जाबाय जाहोगोन नै आयै गया हनै बिबारा नै अ माय गड नार्जारिनि फैसा खि फैसा माथो आहाबनि दै आयु नै आयै आयदै सुखुवा आयदै आरो नै जायगायावनोखा आयै नै बिबारा नै फैसा खि फैसा देग्लायथ' थायनाय नंथारला नै थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै दंलै थाइबा सयथासो दङ होनब्लाबो बेखौ आसा गैया देग्लाय थानाय नङा बायदि मोनदों आङो न' प्रब्लेम नेक्स्टआव थागोन इयो दाबो आं बिनि थाखायनो मावगासिनो दं आरोखि ना नै माथो बिलाय माथो खांख्राइ ना मा साम' लादाय ना मा होनो बिनिसो बेनो आरोखि ना नै दाबो आङो दिनैहाय जुथा गानबोआखै मेचिन लाबोआखै नालाय आङो सेन्देलखौ गानना फैदों नै बायनोबो हाया नै सेन्देलाबो बोरायसैलै आंना नै आथिङालाय दाबुंसै माबानिसोखा मैसोनिसोखा नै गोगोम गिदिरखा दा नै सेन्देलाबो नै बोरायसैलै बायनो हाया माय गड थालिनाबो नै होगासिनो दङ इसोरा अनोलै आंखौ थिगखोना नै थालिना नै आरोबाव आयै नै खौ आं एवनि दे रायजोफोर दे दसे रेस्ट लाथ' नोंसोरो नायनानै दे आं खामानि मावग्रोनि दै नायखांनानै दसे रेस्ट लाथ'दो आं मावनि नोंसोर रेस्ट लानायाव आं मावथ'नायसैलाय दे आं सिगां रेस्ट लाग्रोबाय नालाय नोंसोर दानिया रेस्ट आं दा दसे मावनोसैलाय नोंसोर रेस्ट लादोलाय दे अके अब्ला बयनिसिमबो थेंक इउ स' माच बेखौल' बुंनाय थाबाय बाय बाय